Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायबाय जों दिनै फुजा नायनो थांनायदो बेखौनो ससे ब्लग लानायदो थ' नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ दे अननानै आंना नै माबा लाखिनो नायदोंमोन सिम्पोल देलायो आंनि बाराबो एसां देलाया आयौ माबा खोमसिसो नुदों देलायदोंबाबो फुजा नायग्राफोरा माबाखौ होआखै जों जुबिनखौ इयाव न' बेलेगाव जुबिन गोजा होदो जुबिनदा जय जुबिनदा होदो ना जुबिन होदो र' लान्जायावना बोखैनो नायदिना Gelene basar wah keren ini misalnya dokan ini kosa dokan sandal dokan mana seser apa dokan kurang mendekat siapa pada bersedia naik rak iya kayak bapak sana bapak ini mulai bapak gak kenal dari gak kenal bapak teman sih oleh apa benar ini kurang ini enggak babun sakan babalan naik gede yuk sakra pura ini sakra tukana benda nunga abe marmula benda nampak itu mundur dari nampak Rasani.
Wow, yummy yummy. Kejanसै जोङो. Ini momo जाखांबाय ओमफ्राय दाउदै. दाउदैखौ जाबाय दहाय मोननायखौ दैनै ओमफ्राय आरो इखौ जानोसै. Chicken pakora. Salmin. Apa Zani? Mita pan. थांसै फुजा नायबाय मेथाइ जाबाय दा थांसै मेथाइ लाबाय 120 रां थांसै जोंहा जिलापि ओइयाव दं मेथाइ लाबाय दा थांसै जाया माबा जादों